खुलुमबाय लोगोफोर पाकिस्तान आरो इन्डियानि बागै माखासे आपडेट लाबोदों बिनि सायावनो सावरायगोन। दा गिबियावनो नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय, मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय। जोबोर मोजां मोनसे आपडेट फैदों। बे आपडेटानो जाहैबाय USA हादोरा क्लियार खालामनानै होबाय जों जेबो इन्टारफेयर खालामा इन्डियान आरो पाकिस्ताननि गेजेराव। नोंसोरनि गेजेराव जिखिनि जाथाय जादों नोंसोरनो सल्भ खालाम, नाथाय जोङो बादा होनो हागोन, नाथाय जोङो सिङाव हाबा बा इन्टारफेयर खालामा। बे बाथ्राखौ डाइरेक्ट बुंदों आरो बुंदों पाकिस्ताना निउक्लियार एटेक खालामनो हाया भारतखौ, बेबायदि होननानै बुंदों। दा बिदि बुंनायाव इन्डियानि थाखाय जोबोर मोनसे गिदिर खाबु। बे समावनो इन्डियाया POK जायबा पाकिस्तानी काश्मीर बेखौ दा खावसे लानो हायो गोसोबा। बे जोबोर मोजां खाबु, लानांगौ, मानोना बिसोरो इलिगेलि जोंनिफ्राय लादोंमोन। दा बेनिखायनो जोंबो बेखौ लाफिननांगौ। बे मोनसे जोबोर मोजां खाबु। दा गोबां आपडेट दङ। कराची पर्टआव जायखौबा एटेक खालामदों होनना बुंदों इन्डियान नेभिया, बे नंखाय, बे फेक निउस होननानै इन्डियान नेभिनिफ्राय रोखायै फोरमायनाय जाबाय। दासिमाव इन्डियान नेभिया बेबायदि खालामथ'वाखै एटेक, नाथाय खालामगोन, एक्टिभ जाखाबाय। लोगोसे जोबोर मोजां खौरां, बे खौराङानो जाहैबाय पिनाका रकेट लन्चार जायबा इन्डियानि मुंदांखा रकेट लन्चार बे एक्टिभ जाबाय। बे एक्टिभ जानाय माने इन्डियानि थाखाय जोबोर मोजां, मानोना वारा एसे गिदिरसिन जानो हासिगौ आरो बेहाय भारतआ जि गोसो खालामनो हागोन। पाकिस्तानजों इन्डियाजों जि सावरायलायो बिसिनि गोसो, जों बेहाय इन्टारफेयर खालामा होननानै डाइरेक्ट बुंदों USA हादोरा। नाथाय सिगांनि समाव जेब्ला भारत आरो पाकिस्तान दावहा जायोमोन अब्ला USA हादोरा पाकिस्ताननि जानानै हेंथा बाथ्रा बुङोमोन आरो मोनसे समावथ' दावहा नांनो ओंखारबोदोंमोन, नाथाय रासियाया फिननाय होदोंमोन। बिनि उनाव USA हादोरनि नेभि एयारक्राफ्ट गासिबो ओंखारलांफिनजोबदोंमोन आरो बिनि उनावनो बांलादेशआ जादोंमोन। नाथाय दा USA हादोरा भारतनि जानानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। आथिखालाव आरो पाकिस्तानजों सोर थानो गावसिनि हादोरावनो टेररिस्टनि केम्प दङ, उदखारिफोरखौ सापर्ट होयो, आर्मिफोरा सापर्ट होयो। दा बे हादोरखौ सोरबायदि हादोरा सापर्ट खालामनो? जायबा मेन पावार दङ हादोराव, बेफोर हादोरा पाकिस्तानखौ मदद खालामनो थाखाय सिगांबोआखै। मानोना पाकिस्तानानो गले भारतनि सायाव एटेक खालामदों आरो बेल' नङा, पाकिस्तानाव असामा बिन लादेनखौबो USA हादोरा फैनानै स्ट्राइक खालामनानै बुथारनानै लैथोआव गारहैदोंमोन। दा बेनिखायनो बयबो मिथिखागौ पाकिस्ताना टेररिस्ट कान्ट्रि होननानै। आरो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जायबा कराची पर्टआव एटेक जादों बे नंखाय, बे फेक निउस, बेखौ इन्डिया स्पष्ट खालामबाय। आरो जायबा एयारक्राफ्ट गावफायनानै 2 पाइलट ओंखारदों होनदों इन्डियायाव, बे बेसेबां सैथो बेखौ दासिमाव क्लियार खालामनाय जायाखै। जुदि क्लियार खालामबाथाय आं थाबैनो आपडेट होनाय जागोन। दा बेनो, जोंनि इन्डिया गोसोबायदि गाग्लोबनो हासिगोन, मानोना USA हादोरा बेहाय जेबो इन्टारफेयर खालामा। बे नन पावार बिजनेस होननानै डाइरेक्ट बुंखाबाय। दा बेनि साइड देरसिन आरो मा दंबावो? दा इन्डियानि थाखाय खाबु। दा गोसो बायदिब्ला भारतआ POK जायबा पाकिस्ताननि काश्मीर बेखौ लाफिननो हायो खावसे बाहागो, जुदि गोसोबाथाय। मानोना पाकिस्ताना जा जेबो गैया, चाइनिस मालफोरखौसो बायलागासिनो दङ। बिसिनि एयार डिफेन्स सिस्टेमखौ मा होनो, जेबो उदाया, फिसा ड्रनखौनो एटेक खालामनो हायाखै। आरोबाव मोनसे मिसाइल बेबायदिखौ बोरै एटेक खालामनो हागोन? जायखिजाया भारतनि थाखाय जोबोर मोजां खाबु। बे खाबुखौ भारतआ हगाराबा मोजां जागोन आरो भारतनि नोगोरारिफोरा गासिबो, जोंनि भारतनि रौनिया हानजा, दै बार अखा गासिबो हानजाजों जोंनि पाब्लिकफोरा सापर्ट दङ आरो पाकिस्तानखौ थाबैनो फोजोबनांगौ उदखारनिफ्राय। गासिबो पाब्लिकफोरखौ नङा, उदखारिफोरखौ फोजोबनांगौ आरो पाकिस्ताननि जायबा सरकार सालायग्रा आर्मि बिसोरखौ फिननाय नांगौ। बिसिनि सरकारखौ आर्मिया सालायो, ओरैनो मालाय सरकार दं बिसिनिया, खामानि गैया। अब्लाबो पाकिस्ताना जोबोद दुगा जागासिनो दङ। आरो जायबा जोंनि इन्डियानि पिनाका रकेट लन्चार बे एक्टिभ जाखाना दङ, गोसोबानो फिउ गावबाय थागोन। बे जोबोर मोजां मोनसे खौरां। जोंना पिनाका रकेट लन्चार दङ। ओजोंहाय पाकिस्तानाव मा दं मा गैया बेखौ मिथिया। बिसिना गासिबो चाइनिस माल, मानोना बिसोरो रासिया आरो इउक्रेन वाराव इउक्रेननो खावसे हाथियारखौनो फानजोबदोंमोन आरो माखासे चाइनिस माल गोजा बिसिनिया। जिखिनि हाथियार, जेनेबा एयार डिफेन्स सिस्टेम आरो माखासे मिसाइल, ड्रन गासिबो चाइनानि माल बिसिनिया। बिसिनि हाथियारनि गेजेराव 70निफ्राय 90% गासिबो चाइनिस माल। आरो बे दा चाइनिस मालनि थाखाय जेबो साक्सेस जायाखै। भारतआ गोसो बायदि एटेक खालामदों, लाहौराव एटेक खालामदों, जम्मु एन्ड काश्मीर पाकिस्तानाव एटेक खालामदों आरो माखासे बिदिनो खाथि खाला जायगायाव एटेक खालामगासिनो दङ। नाथाय पाकिस्ताननि एयार डिफेन्स सिस्टेमा जेबो दासिमबो फिननाय होनो हायाखै। भारतआ माला थाङो आरो माला गावना फैयो जेबो पात्ता गैया। बेबायदि जानानै दङ लोगोफोर। दा जायानो जा इन्डियानि थाखाय जोबोर मोजां खाबु मानोना USA हादोरा डाइरेक्ट क्लियारलि मेसेज होना दोनखाबाय पाकिस्ताना ओरैबायदि
बिसोर लाजिनाय गैया बिसोरनाव लाजिनायानो गैया जेबो पाब्लिकफोरखौबो नाय माबायदि बाथ्रा बुङो जेबो लाजिनाय गैया बिसोरना नंखाय फोसावो इन्डियानि माबा गावख्लायबाय इन्डियाखौ जोङो फिननाय होगोन एटेक खालामगोन मोनसेबो हाफेराखै दासिमबो मोनसेबो डेमेज खालामनो हायाखै इन्डियानि बाहागो नाथाय पाकिस्ताननि बाहागोखौ जोंना इन्डियाया डेमेज खालामगासिनो दङ गोबां डेमेज खालामबाय आरो 100नि बांसिन टेररिस्टफोरखौ गावथारबाय एटेक खालामनानै दा बेहाय गोबां गिदिर उदखारि जायबा जेसी मोहम्मद लश्करी तयबा बिसनि उदखारि आफादनि सालायग्रा इन्डियाखौ एटेक खालामनायाव मदद खालामग्रा बिसनि उदखारिफोरा दा गैला दा जोबोर मोजां खौरां बे आरो इन्डियानि थाखाय जोबोर मोजां खाबु इन्डिया बे सान्सआवनो खाबु लानांगौ आरो POKखौ आवग्रिना लानांगौ POKल' नङा हायोबा कराची पर्टआवबो एटेक खालामनांगौ जेरैबायदि फेक निउस फैदोंमोन बे फेक निउसखौ रियेल खालामनांगौ इन्डियान नेभिया अब्लासो बिसोरो गोसोआ जोबोर बायगोन बिसनिया हाब सोरखौ मा खालामना लाफ्लांखो जागोन बेबायदि उन दाहा खालामनांगौ अब्लासो बिसोर बुजिगोन नङाब्ला गले बिदिनो पुलवामा एटेक बायदि खालामगोन जेरै पहेलगामाव हिन्दु होननानै बुथारनाय माना मोनना बुथारनाय बिदि आरोबाव खालामबावगोन बिसोरो दा बेनिखायनो खेबसेनो लास्ट फिननायखौ होखानांगौ आंनि बायदिब्ला नङा बियो गासै भारतनि बायदिब्ला बेबायदि फिननायखौ होनांगौ आरो माखासे मानसिफोर दङ जोंनि भारतआवनो बिसोर पाकिस्ताननि सापर्ट जाना बाथ्रा बुंगासिनो दङ नाथाय आसामाव बिदिया सोलिया आसामाव जायगा पाकिस्ताननि सापर्ट जाना बाथ्रा बुंदों बिसोर जेलाव थांनांगोन आरो बेनि सायाव कमप्लेनबो होनो हायो दा चिफ मिनिस्टारा बेखौ बुंखादों जायफोरा पाकिस्तानखौ सापर्ट खालामनानै आसामाव बाथ्रा बुंगोन बिसोरखौ MLA आनो जा MP आनो जा जेलाव दोनगोन डाइरेक्ट बुंखादों नाथाय अब्लाबो माखासे मानसिफोरा दाबो दबथायाखै दा बिसोर बायदिखौ जेलाव हरनांगौ आरो बिसोरखौ एफाग्राब पाकिस्तानाव फरायोबा बिसोरखौ पाकिस्तानाव दोननांगौ अब्लासो मिथिगोन बियो जोंनि 100आ पाकिस्तानाव 300 जायो अब्ला माबायदि बिसोरनि हादोरा मिथिखागोन नोंथांमोनाबो दा जियानो जादोला जोबोर मोजां आपडेट बेनोमोन लाइक खालामदो लोगोफोर आरो साबस्क्राइब खालामदो अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोदान आपडेट फैयोब्ला दा थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय